सारिला 6टायावनो स्कुलाव फैदो लाबनांदो आरो हनै स्कुला रावबोआनो गैया बियार दानो स्कुलाव फैदो ने गैयालै बाबा थे बन्दसो नै दिनै स्कुल बन्दसो स्कुल बन्दसो दिनै फाय रावबो गैयाबा फाय आबैया हनै नाहरदो आबैया आबौआ नोंखौ नाहरदो नै रावबोआनो गैया स्कुलाव महा स्कुलाव थांनो बाबा हा दिनै बन्दना गैयालै बाबा बन्द आयो